सानै कम्पिटिटर्सफोरखौ बेवहाय बिथाङा दैदेनबोबावगोन माने मोनसे मोसानाय दिन्थिफैबावगोन आरो बिथांमोनानो जाबाय लक्ष्मी ब्रह्म आरो रंजाली खेरखेतारि बिथांमोनखौबो खावलायहरबाय आरो बिथांमोनखौ दैदेनना लाबोनो थाखाय जोंसार बर'खौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि बादायारि बिथांमोननिसिम बिथांमोना बादायथ'वाखै दे रायजोफोर कम्पिटिसना फैथ'वाखै जों होग्रोदों मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय दा जों नोंथांमोनखौ दसे उनाव लेंहरगोन नोंथांमोना